हेल' लोगोफोर आंनि गोदान चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों खेबसे बरायलायबाय। दा आं नोंसोरनो मा खिथानो नागिरदों नायदा लोगोफोर। या देखो नाय लोगोफोर आंनि बोराइनि चेनेलनिया दिनै मोनफैबाय सिलभार प्ले बाटन। आं बेखौनो खिथानो नागिरदोंमोन आरोना जोबोद खुसि बोराया इखौ नुनानै उल्था नुबाय केमेराया। बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो दासो मोनबाय आरोना। नै आंना बिखुनजोआ लाबोना होफैनाय पक'रि जालायनोसैलाय। न'आव थायै थायै जानायल' आरोना जेबो खामानि गैया। ओंखायनो भिडिअखौनो बानायसाबदों आं। होमबा लोगोफोर बाय बाय आं बेखौ जाजोबनोसै।